सेसाबो फियो माथो हा सेसाबो फियो सेसाबो दं गान्दाबो दङ नै बे न'आ बिफां सायावनो लुनाय लोगोफोर बे न'आ जोबोद मोजां थान्दा जायो आरो बे न'नि बिफां सायाव लुनायनि न'नि लामाया जाहैबाय गेटआ जाहैबाय नैबेनो बे गेट जाहैबाय बेजोंनो थाङो थांनानै बिफां सायावनो थाहैनाय बायदि जायो मानोना बाव जेबो खुन्थिया थुन्थिया गैया एलाउड गैया होनजाबासो जासिगोनलाय दा बे जाहैबाय देवघरनि
ओंखाम जाग्रा जायगा बे स्टेपफोरावनो लारि लारि जिरायनानै जायो। नै दासो मानसिफ्रा फारि फारि फैगासिनो दं। दासो फैदों ओंखाम जानायनि सम जाबाय। बेफोरावनो गासैबो लाइन लाइन जिरायनानै जायो। जोंबो दा ओंखाम जानो फैदों। बे थालासेयावनो गोबां रोजा रोजा मानसिया जायो लोगोफोर। आरो बेबायदि थाला थाला 7 थालासिम दङ। जेब्ला उत्सब गिदिर जायो मानसि लाख लाख मानसि अब्ला बै 7 थालासिमखौबो खुलिनानै होनाय जायो। जों अब्ला ओंखाम जानोसै लोगोफोर। बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। गोजोन्थों।